Board of Peace According उनाव सारा UPPL आव मोसाग्रा हान्जाफ्राबो जुदि गैलाब्ला माखासेफ्रा जितु जोबनाय फारिथिं जों सिगनेटरि फैबाय माखासे आफादफोरा साबायखर बावनाय आरो मेल जेनेबा फोजोबनाय ज' जानो हाया बेखौ सारा मा बुंनो सानो मावफुंलांफानो थाखाय आङो आखायाव लाबाय जोङो 2009 निफ्रायनो लानानै जाफुंहोनायाव दुलाराय फरायसा आफाद NDP प्रग्रेसिभ आरो पिपल जयेन्ट एक्शन कमिटि 2009 निफ्रायनो जोङो जयै खामानि मावबोबाय थादों आरो जयैनो जोङो जे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेखौबो जोङो साइन खालामदों जों जुदि नायो बाखि जे आफादफोरनि बाथ्रा जे नोंथाङा सोंदों बिथांमोना एसे उनावसो फैदों किन्तु मस्ट एस्टाब्लिश्ड होनना बुङोब्ला जोङो NDP आरो मा होनना बुङो दुलाराय फरायसा आफाद आरो पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटिया जों 2009 निफ्रायनो जोङो दं आरो जोंनि स्टेन्डआ क्लियार जोङो आवगाय उनावबो जों थांगोन दा मैया दाखालि जोङो NDP हिसाबै जोङो मोनसे मा होनना बुङो आर्मस ग्रुपनि मोनसे मा होनना बुङो बिबानगिरिमोन नाथाय दाखालि 4 खालार मार्चनि 4 खालाराव जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे आंबो UPPL आव बेबायदिनो जुगदान खालामबाय मानो होनना बुङोब्ला जि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट जोङो 27 जानुवारियाव जों लाबोनो हादों बे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि जि दफाफोर जि पाराफोर बेखौ मोनफा मोनफा बेबायदि जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हायो आरो बिनि थाखाय जोङो UPPL दलाव जिहेतु UPPL दला दिनै दुलाराय फरायसा आफाद आरो NDP प्रग्रेसिभजोंनो दाजानाय मोनसे राजखान्थि हान्जा बियो मोनसे सेन्टिमेन्टजों मा होनना बुङो द्र जानाय मोनसे पलिटिकेल पार्टि सेन्टिमेन्टजोंनो जोनोम जानाय मोनसे जिहेतु पलिटिकेल पार्टि मानो होनना बुङोब्ला जि माने रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना बर' हारिनि थाखाय जिबायदि खामानि मावनांगौमोन बिथांमोना मावनायखौ जोङो नुनो मोनाखिसै दा बेनिखायनो आरो बिथांमोननि जि भिटि जि माने पपुलारिटि बर' रायजो राजानि गेजेराव दिनै BTCनि ओनसोलाव बेबो गोमानो लांदों आरो बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव बुंगोन जे 2005 आव जेब्ला बिथांमोना फार्स्ट BTC जेब्ला इलेक्शन गेलेयो अब्ला 39 सिट बिथांमोना मोननायमोन बेबायदिनो 2010 आव जेब्ला बिथांमोना आरो मा होनना बुङो इलेक्शन जेब्ला गेलेयो बिथांमोना 29 सिट मोनदों आरो बेजों लोगोसे जे 2015 आव बिथांमोना 19ल' सिट मोनदों दा एभ्रि 5 इयार्सआव बिथांमोना 10टा बेबायदि समस्थिफोरखौ जेनबोदों दा दिनैनि थारिखआव दिनै BPFआ मोनसे बेबायदि गोहोगोरा राजनितिक माने हान्जा बेबायदि जाना गैलिया दिनै BPFनि अनेक माने सोद्रोमा बिथांमोनानो आरो बेजों लोगोसे गुबुनारि दिनै मा होनना बुङो मुस्लिम बिथांमोननिफ्रायबो आरो बेबायदिनो मा होनना बुङो नेपालिफोरनिफ्रायबो आरो जोंनि माने असमिया भाइ बिथांमोननिफ्रायबो अनेक UPPL आव दिनै जुगदान खालामगासिनो दा जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो UPPLखौ जों जिहेतु मा होनना बुङो गठन खालामनायजों लोगोसे जि फैबाय थानाय जि BTC इलेक्शन बेवहाय जोङो बाहागो लागोन डाइरेक्टलि आरो बेनिखायनो जों लागोन जे जि BTR सुक्ति बे BTR सुक्तिनि जि मोनफ्रोमबो दफाफ्रा जाहाथे मा होनना बुङो मोनफा मोनफा बेबायदिनो इमप्लिमेन्ट जायो आरो बेनिखायनो रायजो राजा बिथांमोनखौबो जों खावलायगोन जे जेरैबायदि 2000 ना होनना बुङो 1993 आव जेरैबायदि BSc एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव रायजो राजा बिथांमोना सानसुमा खुंगुर बिथांनोनो जे माने पलिटिकेल अधिकारखौ होदोंमोन जे 2003 आव BTC एग्रिमेन्टनि उनाव BLTनि माने चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो जेरैबायदि पलिटिकेल पावारखौ होनायमोन बा रायजो राजा बिथांमोनानो जि हाखौनो माने होनायमोन बेबायदिनो जोंबो माने खावलायगोन बर' रायजो राजा बिथांमोननि खाथियाव थांनानै जों खुलुमगोन जे मा होनना बुङो जि BTR सुक्ति जोङो 27 जानुवारियाव जि जोङो एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थआव जे बिथांमोनानो माने साइन खालामदों सिगनेटरि होदों बिथांमोननो जाहाथे होयो आरो बेखिनि समाव जों बुंबावगोन जे जोंनि मोनथाम जि माने फेक्सन दंबावो जेरै NDP S होनना बुंदों NDP R होनना बुंदों NDP D होनना बुंदों बिथांमोनाबो जोंनि जि माने UPPL दलावनो बिथांमोना जाहाथे जुगदान खालामो मानो होनना बुङोब्ला दिनै गाबोन NDP हिसाबै बेबायदि संगठन थानाय नंलिया दिनै डिसबेन्ड होबाय आरो जिहेतु हाथियारखौबो होबाय दा गाबोन सोरबा नङा सोरबा बेबायदिनो हारिनि मोजां खामानि मावनायनि सार्थआव दिनै बेबायदि माने मोजां राजनितिक हान्जानि जि लामा बे लामाखौ बिथांमोना लायो आरो बिनिखायनो मोनथाम जि फेक्सन्स बे फेक्सन्सनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामगोन जे UPPL दलाव जाहाथे बिथांमोना जुगदान खालामो आरो खौसेयै जिहेतु मोनब्रैबो जे NDP फेक्सनानो सिगनेटरिखा आरो दुलाराय फरायसा आफादाबो जिहेतु सिगनेटरिखा जे गोजोन मोनसे
पिसफुल मोनसे एनभाइरनमेन्टखौ जोङो बिल्डआप जाहाथे खालामनो हायो जोंबो गुबुन गुबुन माहारिफोरनि बायदि जोंबो सोलोंनि शिक्षा दीक्षाफोरावबो जोंबो गुबुन हारि हारिसाफोर बायदि जोंबो गोजौआव थांनि आरो बिसेसकरि जिहेतु मा होनना बुङो हाथियारखौ जों होखांबाय आरो होखांनायनि उनाव जे बहुद बोसोर जिहेतु बे ओनसोला मोनसे मा होनना बुङो मिलिटेन्सिजों अकुपाय खालामनाय मोनसे जायगामोन दा बिनिखायनो जे मिलिटेन्सिनि जिथुनाखि माने ब्रेन जि माने एनडिएफबि होनना बुङोब्ला मोनसे माने हाथियार हमग्रा मोनसे दोलो होनना मिथियो दा बिनिखायनो जोङो बे मोनसे मा होनना बुङो नामाकरणनिफ्राय जाहाथे जोङो माने गबोनो हायो आरो बिनिखायनो डाइरेक्टलि बिथांमोना जाहाथे पलिटिकेल मा होनना बुङो जि हानजा जि इउपिपिएल दल आरो बेवहायनो जाहाथे बिथांमोना जुगदान होयो आरो जोङो मा होनना बुङो जातिनि हारिनि सार्थ सान्तिनि सार्थ डेभेलपमेन्टनि सार्थ आरो बेजों लोगोसे मोनफा मोनफा जोंनि जि मा होनना बुङो सुक्ति जि बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा जाहाथे इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो दा बेखिनिखौनो नोंथांमोननि मिडियानि दारै बुंनाय जाबाय गोजोन्थों